Hello friends, welcome back to my channel. Diनै नै गामिनि सासे हिनजावसाखौ लांनो फैदों, नायनो फैदों. इनिनो बिदाय हरनायाव हनै सोमोन्दो फिरायनाय मानाय इदि जाबाय थादों आरो. ओमफ्राय जागोन लोंगोन दा लांगोन बै येल्लो कालार गानना जिरायना थानाया आरो हिनजाव गोदाना नै ओमफ्राय हिनजाव गोदाननि बिफाया बे वाइट गाननाया ओमफ्राय बैयो रेड आर'नाइ लानाया हौवा गोदाननि बिफा आरो सोमोन्दो फिरायलायनाय जादों माने बहाय गासिबो रायलायजोबखांनायनि उनाव जाजोबखांखानायनि उनाव ओमफ्राय दा आर'ज खालामबाय माबाय साहा लोंनायसै ओमफ्राय इदिनो जानोसै लोंनोसै लास्टआव बिदाय खालामनानै हरनायसै आरो ओंखाम जानायसै बेदर ओंखाम नै हिनजाव गोदाना बेनो समायना समायनायानो नङा अनजालि ओंखाम जानोसै थांनायसै बिदाय लानायसै दे जाग्रोदो बिसोरो दोनलांग्राफोर हिनजाव गोदान दोनलांग्राफोरनि बे बियानै जायो आंनि दा आनै आमायसो जायो देलायखांबाय नै हिनजाव गोदाना गावसोर लाबोनायनि गानहोबाय आरो गानबाय देलायबाय नैबे हौवा गोदाननि बिमा बारा गोजानद्रायबो नङा बारा खाथिद्रायबो नङा उदालगुरि ओमफ्राय गहपुर हिनजाव गोदाननि बिब' जाहैबाय आरो बिमादैसो होनो बिदाय हरनायसै ओमफ्राय बेवहाय ज' जिरायथुमबाय आरो बिदायनि थाखाय दा एसे बुजाय हरनायसै आजाय हरनायसै ओमफ्राय हिनजाव गोदाना माने खुलुमस्रां आरिस्रां बिदाय लाना थांनायसै आरोखि उननिफ्राय लानानै बे समसिम इसोरा जोंखौहाय सहाय खालामबाय आरो नोंथांमोननि फैनायावबो हेफाजाब खालामबाय आरो नैबे समसिम इसोर जे जोङो सिगांनिफ्राय जे हिनजाव गोदानखौ बिदाय होबाय लांनायसै मोजाङै खेबनो रायदों मानसिखौ हौवा एसे बिदाय जानायसै हौवा गोदानाबो दोनलांग्राफोरा गाखोजोब्बाय नै हिनजाव गोदाननिया स्टार्ट जाबाय अलरेडि बिदाय होग्राफोर दा गाबसैनो सासेयासो थांदो दे अनजालि दे मोजां थाहैबानो जाबाय लोगो मोनलायफिनगोन हिनजाव गोदान थांनायनि बेनो बांसिन गाबबाय आबै हामा आबै फट'आव नायहर फट'आव मबाइलजों नै दोनलांग्राफ्राबो गाखोबाय दोनलांग्राफोर बाय बाय थांबाय